दिनैनि कन्टेन्टआव मोनथामसो देखुरा खौरां लानानै फैदों आं। सेथि देखुरा खौराङानो जाबाय मागुरा, थामहिनबा मागुरा सिटियाव थांनाय जुननि समबारखालि आथोन मोननै गोनां हौवासा जोनोम जादों। नैथि देखुरा खौराङानो जाबाय सोर एबा सोरबायदि सुबुङा माइक्र' फाइनेन्सनि दाहारखौ सुख'नांगोन आरो सुख'नाङा। थामथि देखुरा खौराङानो जाबाय आरोबाव गोदानै ससियेल मिडियायाव मुस्लिम सेंग्राजों सासे बर' आइजोनि मोथो खुदुमलायनायनि सावगारिया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। नैथि देखुरा खौरां सोरनि दाहार लानाय राङा सुख'जागोन आरो सुख'जाया नायदो लोगोफोर। सेथि रादाय 2020 मायथाइनि 31 दिसेम्बरनि उनाव माइक्र' फाइनेन्सनिफ्राय दाहार लानाय सुबुंफ्रा खाबु मोननाय नङा। खालि 2020 मायथाइनि 30 दिसेम्बरनि गेजेराव दाहार लानायफोरासो बे स्किमनि आवथायाव नाजावनानै लाजागोन। नैथि रादाय NPA मिन्स नन पारफर्मिं एसेट दाव होनाय दाहार एबा ऋणफोरा सोरखारारि अनसुंथाइनि आवथायाव थानाय नङा। थामहिनबा NPA कास्टमारफोरनि लनखौ रेहाय होनाय जानाय नङा। जायफोरनि नखरारि बोसोरारि आयआ 1 लाखनि बारा बिसोरनि नखरफोरा दाहार सुख'जानायनिफ्राय जानथायाव थागोन। देखुरा खौरां बर' रावाबो आसाम बिधान सभानि बिबुंथि होजानाय राव जासिगोन। आसाम हादोरनि गभर्नरा बर' रावखौ बाहायजेनबाय। दानिया फैदो गुबै रादाबफ्राव। मागुरा सिटिनि इसान जेनेरेल हस्पिटालाव सासे आइजोआ सासे हौवासा गथ' जोनोम होदों। बे हौवासा गथ'आ आथोन मोननै गोनां, लोगोसे खिग्रा नालायाबो थामहिनबा खिलामायाबो मोननै। आथिखालाव बे गथ'खौ लानानै ससियेल मिडियायाव दुंहाव थासारि सोमजिगासिनो दङ। बे गथ'खौ नायनो थाखाय गोबां सुबुंफ्रानो बिथां आइजोनि साखाथियाव साफैफैदों। बिदि हौवा आथोन मोननै आरो खिलेमा नाला मोननै गोनां हौवासा गथ' जोनोम होनाया बेनो सिगां। डक्टर उपर्ब कुमार बिश्वासआ फोरमायथिदों दि बे गथ'खौ अपारेशन खालामनानैसो दिहुननाय जादों आरो आथिखालाव बे गथ'नि हालोद आरो बिमानि हालोदाबो मोजां फारसे फैगासिनो दङ होननानै फोरमायथिदों। ब्रैथि रादाय जायफोरनि नखराव सासेनि बारा सुबुं लन लानाय जादों सोरखारा बिसोरनि लन एबा दाहारखौ सुख'नाय जानाय नङा। बाथि रादाय साखा खबब्रै गोनां टिभि आरो रेफ्रिजारेटर थानाय नखरफोरनि सोमोन्दै सरकारा दा सानगासिनो दङ। दथि रादाय दाहार सुख' जाग्राफोरनि थाखाय हमना होखानाय सिमा थागोन। गोजौआव होखानाय सुबुंफोरनि दाहारखौ सुख'नाय जानाय नङा। थामथि देखुरा खौरां आरोबाव फिन ससियेल मिडियायाव सासे बर' आइजोनि मुस्लिम सेंग्राजों गुदु हाग्राबारि पार्कआव थांनानै अन्थाइनि सायाव जिरायनानै गोबाख्रबलायनाय खुदुमलायनाय सावगारिया फेसबुकआव भाइरेल जादों। गोबां ससियेल मिडिया आरो बर' इउटिउबार्सफोरजों सोंखारि जाबाय रायजाबाय, थेवबो माखासे सेक्सननि मानदावलि बर' आइजोफ्रा मुस्लिम सेंग्रानि सानाय फाननिफ्राय बारग'नो हायाखिसै, जायनि थाखाय अरायथा बेफोरबायदि थासारिया जाबोगासिनो दङ। मुस्लिम सेंग्रा एबा हौवाफोरजों गोसो थोलायनाय एबा आथोन गोरोबलायनाया जोंनि बर' माहारिनि आइजोफ्रा बारानिफ्राय बारा जालांनोसो हमदों। सोरजोंबा सेक्सुवेल रिलेशनशिपआव थांनायखौ जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय बर'नि गाननाय ट्रेडिशनेल ड्रेसजों बिदि सावगारि बेबायदि आवसारि हाबा मावनायखौ जों सहायनो हाया। ससियेल मिडियायाव बिदि भाइरेल खालामनो नाङा। बेयो नोंथांमोनजों लोगोसे नोंथांनि समाज आरो नोंनि बाहागि खुरमा आरो बिमा बिफा आरो फोलेरनि मानखौबो दागो फोनांनाय जायो। प्लिज हाइड युवर फेस बिहाइन्ड दि स्क्रिन। अन्नानै नोंथांमोना गोसो सोरजोंबा जादोंब्ला बर'जोंनो जा मालायजोंनो जा गोसो
मुहिना जादोंब्ला स्रोद जालायबाय था, नाथाय नायजाबखौ मोगथाङाव भाइरेल दा खालाम। नोंथांमोनजों लोगोसे एबा जाखांबोनाय बिब' बिनानावफ्रा लाइ मोनगोन आरो जों बर'नि थासारिया गाज्रि जालांगोन। दिनैनि देखुरा खौरांनि फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।